नै दासो माथामसो सखा दंमोन बावहाय आंनि बिलाइखौ जालांग्राफ्रा दसेनो बिरलांजोब्बाय दा बिथांनो थासुमलि रुदों बिथाङा अफिसाव थांगोन नालाय फ्रेस जागासिनो दं बिथाङा नै थांलायसिगोन सासेया दिनै थासुमलिजों लाल साहाजों होबाय आङो सोरबा होनहरदोंमोन ना लाल साहाजों थासुमलिजों कम्बिनेसना मोजां बेखायनो होबाय आङो आंबो लोंनोसै गोजां बोथोराव साबसिन जायो खुसिथार थांनो मोनसैखाय अफिसाव बिलकुल खुसि नङा थासुमलिया एसे मोनब्रेबाय फार्स्ट बारा रुइयाखैमोन ओमफ्राय होफिनदोंमोन आङो अफिसाव थांनांसिगोन ओंखायनो खुसि सानदों आंखौ बिलकुलबो खुसि नङा मानो होनना बुङोब्ला गोराहान आं बे ट्रेकनि मानसियानो नङाना ओंखायनो आङो खुसियानो नङा उपाय गैयावसो जेनेबा साख्रियाव नांथाबना थाबाय थानो गोनां जादों नंमारगौ मोनसे खोथाया जाय जेराव माने बिराद इन्टारेस्ट दङ जाय खामानिखौ मावनानै बिराद इन्टारेस्ट माने खुसि जायो मानसिया बे खामानिखौसो मावनानै जिबनखौ दैदेनलांनांगौ आं बारा खुसि नङा बे साख्रिखौ मावनानै मोनथिगोन उनाव हयथ' बयबो मिथिखायो खिन्थु जोंनि बर'आव बे फिल्डआ जाय फिल्डखौ आं सानदों बुंनो नागिरदों बे फिल्डआ जेनेबा जोंनि फिल्डआव सार्भाइभेल नङा थारमाने ओंखायनो रेडि उपाय गैया रेडि ए थालिरा लाफादो ने नोंनो होखाबाय बेखौ गारियाव बायनानै जानांगौब्रा गारियाव दोननानै लानांगौ डास्टबिन गारहैनोसै ने जेराव थादो नों डास्टबिन लांनांगौ लांफानोसैथ' गोरलै गग्लस बावबोदोंमोन गग्लस गानबो खाबावबाय मानसियाथ' फुङाव जालासै नोंजोंबो थांदो दे स्टाइल बारा स्टाइलाव थाबनो खालामसै आंबो खानायखौल' सिन्दुर थानानै होनोसै आं खाथुमनानैलाय मा मोनो नोंलाय एसे प्रब्लेम जागोन नोंहा दासोलाय सेंग्रा गोरलै बायदि देखायनानै औ टाक्लुसो खालामनांगौ टाक्लुद्रायबो नङा खानाय गुसुं गुसुं मोजां नुयो नोंखौ समायो खानाय गुसुं गुसुङाव इउर'पियान कान्ट्रिफोरनिया बोरै बोरैफ्रा खानाय खाथुमो नोंसोरथ' बांसिन खानाय गुसुं गुसुंसो लायो र' तुम जो हमने डस्टबिन फेंक के आती थांमारसिगोन ना मोजां लासै सालायलां गारिया nanti nakan tangan deh nah bye बिथां थांनानै सिरि मोनसेयालाय दा सानब्रै सानबासोआ सिरिनो ओमफ्राय दा आङो मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना आंनाव मानि मोनसे बिबार एसे गाज्रि जानानै दङ मोजां खिलिबायमोन आरो बे जेराव गायदोंमोन बे टाबा मानि गोग्लैनानै बायनानै होदोंमोन आरो बेलेग टाबाव गायस्लायनानै दोनदोंमोन नाथाय मोजां जायासै मोजां मानि दुरबल जालांबाय लरहायनाय बायदि जालांबाय बेखायनो नैबे बिबारा आंनि मन्स्टेराया ओमफ्राय एसे मारैबा दुरबल जालांबाय मारैबा नै बेखायनो आं दा बेखौ दैयाव होनानै दोनसै आङो बेखौ हायाव गायथ'ला एक्सट्रा बासबो गैया मोनसे दैनि बथलखौनो हासिनानै लानोसै बेवहाय दोनथ'नोसै नैबे बिलाइआ मोनसेल'मोन नैबे मोनसेयाल'मोन बे हास'नानै दैयाव होनानै होदोंमोन ना बिनिया नैबे जाहैबाय बेखायनो आं दा बेखौ दैयाव होबासो मोजां जासिगोन बेबो दैयाव होनायखासोमोन नालाय गाव गायनाय बिबारफ्रा जुदि बिदि गाज्रि जानानै होबा दुखु मोनोना बेबो एथ' मोजां रोदोमजोबनानै खिलिनानैसो दुखु मोनदों बेखौनो हास'नानै लानोसै आं
खोनासंनो मारैबा मोनदों आंल' मानो खोनासंनो नोंथांमोनाबो खोनासंलांदो प्लास्टिक बथल हानायखौ खोनासंथारा अन्थाइबो होनि गरसो गेलेनो लुगैलायबायहाय गुरैखा हायालाय हरनायालाय एसे हरदोंमोन नै खिलिहांदोंमोन नै गोदाननो फिसानो खिन्थु नायनोनो सुखुला आङो टाइम लागौमोन आरो नाथाय नायनो सुखुला आङो नैबेफोरो रानजोब्बाय खिन्थु खोन्थाना नैबे गोदान हरदोंमोन नै नैबे गोरलैया गुफुर नुनाया आङो सुस्रानानै दैयाव दोनसै एसे सुस्रानानै लाखानोसै आं हायजेनांगौ रोदोमनाया नाथाय नैबेहाय हरबायमोन नैबेहाय हरबायमोन गोदान हरहांबायमोन ओरैजायबो हरहांबाय बेखौथ' खामानि गैखाला खामानि गैयैखौ हास'जोबसै आंथ' लिलि लाला दोनबाय थानो आङो बेखौ मोननै बानायनोसै ओरै गुवारद्राय जागोन ना दोननो थाखाय फांनै बानायनोसै आं बेखौ हास'नानै सिखाजों हाबासो मोजां जागोन फांनै जाबाय बेखौ बाहायनो दोनथ'नोसै एसे हास'बावनानै लाबाय आङो एसे गोजौद्रायदोंमोन नालाय दा बावहायनो मोजाङै रोदोमफिनदो दे मोजाङै खिलिफिनदो ओमफ्राय नैबे दोनथ'नोसै बेवहायनो दोनथ'फिनसै आङो मोनसे खामानि जोबथ'लायबाय ओमफ्राय खानाया गुरै जाजोब्बाय नै दा एसे न' फोसाबसैलाय न' फोसाबनो बायनि एसे न'थ' सिबनोसै बयनिबो खामानि दैलि खामानि बेफोरो बार फैथोंसै बिथाङा थांनायनि सानसे सिगां हराव गावनि मोसानाय स्टेप्स गालांदोंमोन बेखौनो आं गाव फैजासे सोलोंनानै थानोसै नोंथांमोनहाबो नायलांनो हागोन नै नायलांदो Mana tuh? Oh. Hah? Hah? Ini. Mama chứ mày không dám là em phụ Nagin mo sa Para zaten honnekay. Salah. Mereka salah. Sudah Nagin dah suara kau bilang. Alo, kenapa aku kuliah? Ayo, wait, singa. Salah deh, apa? Ma, siang bilang hai mana ma? Bisa, nungguin.